खुलुमबाय नमस्ते गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोबाय आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होदो। नोंथांमोना सोरबाफोर कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लायाखैबा गोसो जानानै लादो ना मा होनो। जोंनि बर' हारिनि बिब' बिनानाव बिदा फंबाय आइ आफा आदै मादैमोना गासैबो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लानो गोसो जानानै लादो। आंनि बर' हारिनि बिब' बिनानाव बिदा फंबाय आइ आफा आदै मादैमोना गासैबो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लानो गोसो जानानै लादो। आं सानथाम भेक्सिन लानो थांदोंमोन, नाथाय सानथाम भेक्सिन लानो थांनायाव मानसि होफानो थाखाय भेक्सिनखौ लानो मोनाखैमोन। नाथाय बाहाय नुनो मोन्दों दि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा भेक्सिन लानो थांनाया जोबोर खम आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा भेक्सिन लानो थांनाया गोबांसिन। बिनि थाखायनो आं बुङो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा भेक्सिनखौ लादो, सोरबाफोर लायाखैबा लादो। दिनैहाय भेक्सिन लानो थांनायाव जोंखौ कुपन रानग्राया ओरैबायदि बुंदों आरो 100ताल' कुपन होगोन दिनैहाय बिदि होननायखाय जोङो जोबोर गिदोंमोन लोगोफ्राबो। आरो बिनि उनाव 250ता रानबाय बे कुपनखौ, बिनि थाखाय जोङो मोनबाय आरो कुपनखौबो। बिनिखायनो जोङो जोबोर गोजोननाय मोनबाय, भेक्सिनखौबो लानो मोनबोबाय। आं सानदोंमोन भेक्सिन लाबा लोमजागोन बायदिसिना जागोन सानदोंमोन मानसिफोरा बुंनायखाय, नाथाय जेबो जादिया आंनिया भेक्सिन लाबाबाबो। ओरैनो आखाइया बिजि सुनाय आन्था सादों आरो। बिनिखायनो आं जोबोर मोजां मोनदों भेक्सिन लानानै। फार्स्ट द'जखौ आं लाबाय भेक्सिनखौ। सिगाङाव आंबो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लानो गिदोंमोन, बायदिसिना बेमार आजार जागोनदां सानदोंमोन। नाथाय बेमार आजार जादिया आंनिया, मोजाङैनो लानानै थांबाय। बेमारफोरबो जाखांदिया। खायसे खायसे मानसिफोरा बुङो भेक्सिन लाबा बेमार जानानै थैगोन बायदिसिना जागोन सानो आरो बिसोर लानो गिनानै लाया। बेखायनो आङो बुंदों नोंथांमोनाबो लादो भेक्सिनखौ, जेबो जाया। सोरबाफोर बेमार आजार दंबा डाक्टारनिफ्राय सोंनानै लादो। आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होदो। हाय गुड मर्निं फ्रेन्ड्स, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। दिनै जों मोनसे गोनां जायगायाव थांनो नागिरदों। नोंथांमोना जोंनि थांनायखौ दा नुबाय थासिगोन। जों दा माजों थांगोन। साइकेलजों थांबाय थानोसै जा जोङो। जि मोजांखा आंना साइकेला सालायनो। मर्निं टाइमाव साइकेल सालायनायनि मजायानो बेलेग। जि मोजांखा सालायनो साइकेल, दा थान्दा थान्दा हावा जानानै जों साइकेल सालायगासिनो। लोगोआबो थांगासिनो नै। कर'नानि भेक्सिन लानो थाखाय मानसिफ्रा 2टानिफ्रायनो जमा जानानै थायो। जोंनि फार्स्टआवनो गासैबो जमा जाना थाजोबो, जायगाखौनो मोनलाया मानसिफोरा, जोबोद खस्थ' जायो। नाय बिथांमोनहा गासैबो जमा जानानै दं। सानसेयाव 230खौल'सो बिजिखौ थुनाय जायो, सोरबा सोरबा मोनाबा थांफिननांगौ जायो। कर'नानि भेक्सिन लानायाबो जोबोर जारला, इमान खस्थ' लाइन जानांगौ, मानसिफ्रा जोबोद बुरजा। भेक्सिन लानो फैनायाव जोंनि हारिनि मानसिखौ बारा नुवाखै, गुबुन हारिनि मानसिखौसो बांसिन नुदों। जोंनि हारिनि मानसिफोरा फैयाखैमोन, मानसिफोरा साफा सानैल' फैदों। डाक्टारफोरा 9:30सोआवसो फैनो हानाय, दाबो गैया, मोनफैयाखैनो। जोंना डाक्टारा फैबाय नै, 10ता जासिगोन आरो 3 मिनिट बाखि। दा कर'नानि टेस्ट खालामसिगोन आरो बिनि उनाव भेक्सिन होगोन कुपन होखांनायनि उनाव। मानसिफ्रा भेक्सिन मोनजोबगोन ना मोनजोबा, बहुद मानसि जादों। 150 ना 200 मानल' होगोन खोमा भेक्सिनखौ। मानसिफोराथ' बिराद बुरजा। এতিয়া কৈছে কি 100 ভেকচিন আহিছে, এতিয়া আৰু লাইনত পুৰা ইজানো আছে, একো খবৰে নাই। कुपनखौबा जों मोनगोन ना मोना, इमान मानसि बापरे। साफा लानो मोनदासो खोमा। रानगासिनो सारानाया जोंना रानगासिनो। मोननायखाय गोसोखौनो मोजां मोनो। मन्टु पार्लाक्सि ৰাতিপুৱা 7টাত আহিছোঁ, ৰখি ৰাখি বেজাৰ লাগে। পাই পেলাই অলপ ভাল বেছি লাগছে।